बिदि आपलड दा होखा आंनिखौ माने जिखुनु बयनिखौबो होनो नाङा हो 1 मिनिट हो बा 50 सेकेन्ड 30 सेकेन्ड हो गाजा क्लिपखौ होनो नालाय हो मा नोम्फा खर'नि इसिबां गोलाव 5 मिनिट 6 मिनिट 3 मिनिट मानो होनांगौ आरो नोंहा जुदि गावहानो अन कन्टेन्ट गैयाबा मा नांनानै पेज खुलिनांगौनि दरखार दङ देलाय खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिनल' फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायना खाबाय जानांगौ दायो बर'नि कमेडियान एक्टर दैमु ब्रह्म सिस्टारा जोबोद रागा जोंदों आरो दुखु मोनदों जेराव माने बिथांमोना सानफ्रोमबो शर्ट फिल्म बानायबाय थायो आरो बे बानायबाय थानायखौ लानानै गोबाङानो बिथांमोननि शर्ट फिल्मखौ माने फेसबुकाव रि आपलड होनायनि थाखाय बिथांमोना दुखु मोनदों एबा रागा जोंदों आरो बेनि सायाव बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जेराव माने बिथाङा गोबां रां खरसा खालामनानै मोनसे शर्ट फिल्मखौ दिहुननाय जायो होननानै बुंदों बेनि थाखायनो बिथाङा दिनै जायफोर फेसबुकाव रि आपलड होदों बिथांमोनखौ जोबोद रागा जोंदों आरो बेबायदि मालायनि भिडिअखौ आपलड होनो नाङाथ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमबाय आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों दि मैया दाख्लैसो हगारनाय बा सिगाङाव हगारनाय माखासे भिडिअफोर दङ ओरैबायदि मानसि थायो फेसबुक पेज खुलिनोसै खुलिनानैहाय हगारनो थाखाय जेबो बुस्थु गैला माने गावहा जेबो बुस्थु हगारनो रिल्सबो बानाया ओमफ्राय ना फट'बो आपलड होयो ना मा होयो बेफोरबायदि मानसिनि फेसबुक पेजावहाय नायोबा गासिबो मानसिफोरनि बेलेग भिडिअ नुजोबगोन आरो माने सोरनिबा सर्ट मुभि सोरनिबा माबा मोनसे हास'नाय भिडिअ बेफोरबायदि भिडिअखौ नुगोन ओमफ्राय नोंथांमोना मालायनिखौ हगारो ना मायो खिन्थु आंनिखौ दा हगार होननानै आं खुलुमनानै रिकुवेस्ट खालामो मानो होनोब्ला जोंबो फैसा गारनानैसो बानायदों नालाय नोङो भिडिअ हगारनाया 24 घन्टायानो जाया 24 घन्टा जानायनि सिगांनो भिडिअखौ हास'नानै जों मा होयो बिनि बाब्बा गोलाव माबानानै होयो हास'नानै होयो पेजावहाय बिदिबा नोंसोर गावनानो जुदि कन्टेन्ट गैयाबा मा नांनानै मालायनि भिडिअखौ आपलड होनांगौ देलाय जोंनिया 24 घन्टा जानायनि सिगां नोंसोर कमेडि क्लिप्सखौ हास'नानै होयो ओमफ्राय 1 लाख 1.5 लाख भिउसा नोंसोरना थाङो ओमफ्राय होनबा मा नोंसोरखौ भाइरेल खालामनोसो नागिरदों दा मोजां जादों नालाय फेमास जानायनि शेरसो खालामदों दा बिदि नङा आरो बुंबावगोन सोरबा फैसानि थाखायसो बानायो नामा कालचारनि थाखाय बानाया नामा हारिनि थाखाय बानाया नामा होनोमोन कालचारनि थाखाय हारिनि थाखाय बानायनाया बेलेग नाथाय इउटुबाव जाय भिडिअ हगारो रावबो बेबायदि कालचारनि थाखाय बानायथारदों मादों होननानै बेबायदि बानाया कालचाराबो लोगोसे थांफागोन बिनि थाखाय आरो मानसिया इनकामनि थाखायबो बानायोना गासिबो जे माबा फैसा गारनानै इसिबां लस जानो लुबैनानै सोर बानायगोन देलाय एथ' बुरजा फैसा गारनानै भिडिअखौ बानायनानै 24 घन्टा जाया मा जाया सोरजोंबा भिडिअ क्लिप्सखौ इसिबां गोलाव हास'नानै पेजाव होजायोबा गाज्रि मोना नामा होनबाथाय बे कालचारखौ नोंसोर डेभेलप खालामनो नागिरा नामा फैसाखौसो सानो नामा बिदि होनना बुङो बैबायदि होनग्रा मानसिया फ्रियाव भिडिअ बानाय इउटुबाव फैसा गारैहाय आर्टिस्ट लानानै भिडिअखौ आपलड होबाय था ओमफ्राय बेबायदि मानसिनि भिडिअखौहाय पेजावहाय होग्लिबाय थागोन होमबा कालचार अनग्राखौ बेयाव सिनायगोन जों कालचारखौ अनो जोङो भिडिअखौबो बानायो खिन्थु जों फैसा गारनानै बानायो नालाय बे फैसाखौ जोङो मोनफिनजानोबो लुगैयो मिथिबाय मा भिडिअखौ होस्लाबनो हायै हाबाब दिनै होबाय नै 24 घन्टायानो जास्लाबा जोंनि अन भिडिअआसो भिउसानो थांनो नागिरा गावसिनि जे हास'नानै भिडिअखौ क्लिप्स आन्दा कमेडि क्लिप्सखौ हास'नानै होयो बेसोर 1.5 लाख 1 लाख बेबायदि भिउस थाङो आरे होनो नालाय होनो 1 मिनिट हो बा नोङो 50 सेकेन्ड हो बेबायदि होनानै नोंसोर लिंकखौथ' लोगोआव होफा उमुक चेनेलनि उमुक भिडिअ होननानैथ' होफा मानि माबा मा होनोमोनलाय 3 मिनिट 4 मिनिट होनोसै बिनि सायाव लिंकबो गैया जेबो गैया आरो बिनि सायाव मानसिफोरनि कमेन्ट हरनायाव बायदिसिनासो होनफाबावगोन ओमफ्राय लाजियोना लाजिया बिदिखौ सिखावसो होनो आं सिखाव मिथिबाय मालायनि भिडिअखौ जे बिदि होयो बे सिखाव मानसियासो गाव जेबो रोङै मानसियासो बिदि खालामो मिथिबाय मालायनिखौ होलागि दाहो आंनिखौ दाहो मिथिबाय खोन्थाखायो आं जाय आंनि भिडिअखौ पेजाव हास'नानै 3-4 मिनिट होयो बेसोरखौ आं डाइरेक्ट बुंदों फैसा थाखानि खोथा बुंनानै आरो जावफिननो नाङा जाय होदों गोसोआव ला आं गासैखौबो बुङाखै खिन्थु होनखायो इमान बुरजा गोलाव आपलड होनांगौनि रावहाबो गोनांथि गैया नोंनि फैसा लानानै आं भिडिअखौ बानायाखै मिथिबाय जानला मोनला बिदि नङा आंनि भिडिअखौ दाहोखा दा आरो बेखौनो रि आपलड होनानै दैमुआ रागा जोंदों दैमुआ माबादों होननानै रावबो गावबागाव पेजाव दाहोखा मिथिगौ नाम खारि सोर भिडिअखौ माबा आंनि चेनेलनि भिडिअखौ जाय मानसिफोरा माबादों गोलाव आपलड होदों बिसिनि स्क्रिनशट लानानै आङो आपलड होनानै होजोबगोन सिखाव होननानै मिथिबाय
आं कमेन्ट खालामबायबो मानसिफ्रा मानो होनबाबो कमेन्ट खालामबाबो जेबो नांस'वा देलाय सानै साथाम मानसिफोरखौ आं गोदो होनबोनानै आंनि भिडिअखौ दाहो होननानै माखासे फेसबुक पेज गोनां क्रिएटरफोरा आंनि भिडिअखौ होआ मिथिबाय होलै बाबामोन हो मामोन हो जेबो नङा खिन्थु होयोथ' होयो नोंसोरो 1 मिनिट हो बा 50 मिनिट माबा 50 सेकेन्ड बेबायदि होनानै नोंसोरो लिंकखौथ' होफाना जोंनि भिडिअआबोथ' भिउस जानांगोन ना ओरैनो आरो भिडिअआ दाखालि मोनसे चेनेलाव होबाय चेनेल होनानै माबा मोनसे अन जानानै बे दा जाय भिडिअआ भाइरेल थांगासिनो दङ बे भिडिअआहाय माबा हारसिङैनो भइसआ अफ जानानै दंखायोमोन ओरैनो भिउसानो खारखायाखै ओंखायनो मोनसे चेनेलाव होबाय आङो मोनसे चेनेलाव होनायनि थाखाय दा भिउसा एसे डाउन जादों बिसोर आरो बेखौनो माबा खालामनानै आपल'ड होफिनबाय पेजआवहाय होनबा दा बेखौनो इमान गरम जानांगौ नामा मानांगौ नामा होनो जों फैसा गारदों जों लाब मोनफिननो लुबैयो मिथिबाय जों खस्थ' खालामदों जों फैसा गारदों मिथिबाय बेखायनो आंनिखौ दाहो आंनिखौल' नङा आंनि टिमनिखौनो दाहो मिथिबाय मालायनिखौ होयोना मायो आं मिथिया आरो होखानोबो नाङा मालायनिखौ मालायाबोथ' खस्थ' खालामदोंना मा नांनानै दा होनबा बेखौनो खुगा बारा हां बुंदों होनगोन फैनानै नायफै रायलायफै जोंनि केरेक्टार जोंनि आखल आखुआ जोंखौ माने भिडिअआव जानला मोनला रायलायग्राखाय रियेलावबो जानला मोनला सानो खिन्थु जानला मोनला खोथाखौ बुंनो नाङा मिथिबाय आरो भिडिअफोरखौ बिदि आपल'ड दाहोखा आंनिखौ माने जिखुनु बयनिखौबो होनो नाङा हो 1 मिनिट हो बा 50 सेकेन्ड 30 सेकेन्ड हो गाजा क्लिपखौ होनो नालाय हो मा नोम्फा खर'नि इसिबां गोलाव 5 मिनिट 6 मिनिट 3 मिनिट मानो होनांगौ आरो नोंहा जुदि गावहानो अन कन्टेन्ट गैयाबा मा नांनानै पेज खुलिनांगौनि दरखार दङ देलाय आं बुंबायानो थायो मानसिफोरखौ बेखौ सिखावसो होनो सिखाव मिथिबाय आंनिखौ दा होखाथार मिथिबाय आं बुंखाबाय आं रागा जोंनो ओंखारो खनसे नङा खननै नङा बार होनबाय मानो बुजिया मानसिफ्रा देलाय जुदि नोंहा जेबो हगारनोनो जेबो बुंनोनो नोंहा गैखाथाराबा मा नांनानै पेज खुलिनानै लायो माखौ देखायनो मानो मालायनि भिडिअखौ खावनानै 1-2 थाखा डलारनि लबावनो मा नांनानै बिदिनो खालामनांगौ जेनेबा मा बिसिबां मोनो देलाय भिडिअआ पेजाव होनाय भिडिअआ मा 10 थाखा 20 थाखा डलार फैगोन सानो नामा मोनसे भिडिअआ भाइरेल जायोबा मा फैगोन बेयाव थाइसे मोनसे डलार बेखौनो लब जानानै मालायनि माबाखौ भिउसखौ डाउन खालामनानै होयो जोंबोथ' फैसा गारनानैसो बानायना एसे बुजिनांगौ रागा जोङो आं बाराबा